हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारी यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि टपिकआनो जाबाय डाम्बल अर्डार खालामदों आरोना अनलाइनाव, ओमफ्राय बेखौ आनबक्सिं खालामगोन। लोगोफोर, नै खालामगासिनो। नोंथांमोना ए टु जेड जोबजासे नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। माबायदि जागोनबा डाम्बेलाबा लोगोफोर, नै खेवगासिनो आरोना माबायदि जागोन डाम्बेल अनलाइनाव अर्डार खालामनाय। गोदो खालामनायाथ' मोजांमोन, एबारनिया माबोरै जागोनथाय लोगोफोर। एकदमबारे नै नायथारसै लोगोफोर, नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। डाम्बेल लोगोफोर, डाम्बेल अनलाइनाव अर्डार खालामदों आरोना। बडि बिल्डार जानोसै लोगोफोर, आंबो बडि बिल्डार खालामसै लोगोफोर। वाव लोगोफोर, नै अनलाइनाव बायनाय आरोना। नै लोगोफोर नायबानो जाबाय, नोंथांमोना नायना लादो नै लोगोफोर डिजाइनफोरखौ। लोगोफोर नै दायो माबा खालामसै आरोना, फिटिं खालामसै लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय डाम्बेलखौ। लोगोफोर माबोरै मोनदों लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर। माबायदि आरोना, मोजां नङा मोजां नङा नोंथांमोननि थाखाय। आंनि थाखायथ' लोगोफोर जथेस्थ' मोजांसाब आरोना, दाम खमि बुस्थु नालाय लोगोफोर। नै आखाइयाव गानग्रा ग्लभ्स आरोना। लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरलाय, नोंथांमोना माबायदि मोनदों लोगोफोर।